बायग्लिलांनाय गोर्बो फोथायदोंमोन आं नोंखौनो सना गावनि जिउनिख्रुइबो बांसिन होदोंमोन आंबो नोंनोनो सना आंनि गोर्बोनि थार अननायखौ नाथाय सना दिनै नों आंखौ एसेबां हरखाबै मा जाहोननि थाखाय गारनानै थांखो बेनोमोन नामा सना बै समाव नोंनि समायखिरा लानाया बेनोमोन ना सना नोंनि आंखौ बै समाव बुंनाय रावफोरा दिनै हरखाबै बहा गोमोरलांजोबखो नोंथ' बुंदोंमोन सना बै समाव आंनो नोंनि अनगा रावखौबो नाङा होनना नोंनो आंनि अरायनि जिउ सना होननानै नोंनोथ' बुंदोंमोन आंखौ जिउ सना नों आंनिल' आंनि अनगा गुबुननि जानो मोना होननानै नाथाय मानो दिनै नों आंनि गोजान जालांखो सना नोंनि आंखौ नंखाय मोजां मोननायनि थाखायनो दिनै गोदाव सोराव जानानै दं आं सना फैफिनदोना सना आंनि जिउआव दिनैबो नोंनि अननायखौनो नेनानै दं आं सना।